नै जोंहा मैया दारागावआव थांनायाव मुला लाबोफानाया लोगोफोर मैया मोनायावबो जादों आरोना ओमफ्राय ओरैबायदि गोदैखा लोगोफोर मुलाया नै गरमाव बिराद मोजां जादों मुला जानो लोगोफोर नै सोर सोरहा मुला मोनजाखो खोन्थाहरदो कमेन्टआव नै जोंहा दिनै मोनजाजेनबाय आरोना दिनै हरावबो थांनाय मोनायावबो जों फैग्रोमोना दारागाव ओमफ्राय फैनानै मोनायाव संनानै जाफैदों आरोना बेखौनो मुलाखौनो ओमफ्राय जा गोदैखामोन ओमफ्राय दायो बेखौनो संनो लादों आङो लोगोफोर नै संनोसै सुखांजोबखाबाय ओमफ्राय खांख्रिखलाबो संगोन आलासिफोर फैदोंमोन आरोना ओमफ्राय साहा लोंखांनानै थांजोब्बाय आलासिफोरबो फैदोंमोन ओमफ्राय दासो संनो मोनदों नै आलासिफोर फैनानै बिबोनांमोन आरो गामियाव हाबा जानाया फैदोंमोन नालाय बिसोरनोमोन सारायबो मोननै जानखाबाय संबाय थानोसै अरदाब मोननै मायाबो उन्दुवाखै बिफाया लागासिनो संग्रोनोसै थाबनो मैथ्रुआ बिराद गोथाव मोदोमनायानो लोगोफोर आलदाहाय मोदोमनायानो लकेल मोदोमखायो खांख्रिखला मिरामिससोखा बेजोंनो जानोसै ओमफ्राय दहाय फुङाव आङो आलु बाथोनसो माबादोंमोन ओमफ्राय गेन्द्राया बानलु बाथोन देबावदों आरोना बानलु बाथोन दङ ओमफ्राय मुला मैद्रु खांख्रिखला फाजा बानलु बाथोन जाबाय मिरामिसखासो नालाय deh mga manjing dia mami sih kan deh manjing deh kulum gurnai kulum deh gurnai deh kulum gurnai kulum जाबाय kulumnaya फैदो मा जाबाय जोब्बाय फैदो जाबाय गिदिंनांला नोंसोर लामाया फैदो दख'ना गानलायनाय हिनजाव फैदो थां बैयाव न'आव जै होनैबाव थां न'आवबो दंथ' जै होननाया थां थां बैयाव जै होनैबा आबैजों नै आंना फिसाजोआ बिब'नि आइ कार्डखौ गानदों ओमफ्राय बिमानि आसानखौ गानदों ओमफ्राय बेनिफ्राय सबाइ बिमाखौ सबाइ बिमालायनो सयाबिन जागासिनो आरोना नै आइ कार्ड गानदों आसान गानदों नै दै लोंनो र' नै 9:30 जालायबाय जाखां लोंखां ओमफ्राय दाबो उन्दुआ बिमानि मालाखौ लानानै गेलेगासिनो नै बिमानि माला खिलेब फानजोब्बाय नै ओमफ्राय बुथब गेलेगासिनो उन्दुनो लिंबाबो उन्दुआ नै मामि उन्दुनोसै फैदो आइसना दे उन्दुनोसै दे मादै दे उन्दुनोसै मादै आयु बेखौसो गानबावसै आं नांलाहाय बिमानि आसान माबा माबि लानानै गेलेखांबाय दोखो गाननानै गेलेखांबाय दा बिमानि मालाखौ गानलायबाय नै गैलाहाय सोरनि फिसाजोआ बिदि गेलेयो नै बिमाफोरनि मालाजों आंना जाहांबाय लोगोफोर नै फिसाजोआ बिमानि गेलेग्रासो होनलायलांबाय गानग्रा जोमग्रा लानानै गेलेहांबाय नै सेस गैलाहाय मालाया गानजोब्बाय मंगलसुत्रआव नै मारै जाखो ओमफ्राय सब गानजोबसै मोनबेसे दं गानगोनलायबावनोहाय गाननोबो रोंसोथारदों दालै बवा नांलाहाय आंनो नै उन्दुनोसै फैदो मा 9:30 जालायबाय माला उन्दुगोन फैदो मा उन्दुनोसै दे सुना दे दोनदो दे मा दे मामि दे दोनदो दे मा दे सुना दे उन्दुनोसै दे मामि दोनदो दे मा दे सुना दे बाव दोनदो दे गाबोन गेलेगोन मा गाबोन दे दोनदो दे मा दे दोनदो आइसुना दोनदो दे मा दे दोनदो मा ओमफ्राय नै अखानायै डाइरेक्ट भिडिअ आरोना अखानायैनि जालायबाय लोगोफोर बे भिडिअआ मैयाथ' उन्दुनाया मामिया 10:30 जाखादों आरोना उन्दुनायानो ओमफ्राय नै डाइरेक्ट आङो फुङाव भिडिअ लाबाय दुगैखांनानै
भिडिअ लाखाबाय आरोना आं दहाय खिस्रिबो संनानै दोनदोंमोन दायो खिस्रियाबो जाबाय आरोना ओमफ्राय दायो जानोसै दुगैखांबायबो लोगोफोर फुंनिया खिस्रिखौनो जानोसै दिनै मा भिडिअ देखायलांनो हायो नायलांबाय थादोलाय लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थानाय जायासै नै दायो सानसुनि ओंखाम ओंख्रि संलायबाय लोगोफोर दायो नै आलु भाजा एवदों लोगोफोर दायो टाइमा 12थासो जाबाय आरोना दहाय भिडिअ लानाय जायासै नै डाइरेक्ट संनाय खावनायावसो भिडिअ लानाय ग्रोब जालायबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे अमाखौबो एवगोन जों साथामल' जागोन नालाय एसेल' एवबाय आरो मा नांगौ ना मा नांगौ नानोलै नै बेनो ना बिदैखौ मोजां मोनथारो बे जानो न' जाबाय दे जाहैदोलाय दायो लांफैदोलाय जोब्बा नैबाव मैथा ना ओमफ्राय नै अमा बेदरा जों साथामल'खा नालाय एसेल' एवबाय आरोना मेजेमखायनो जि मेजेम ओंखारबाय बेदराव मेजेम मोना उखुन्दैसो नुलायलांबाय आंना अमा बेदरा मोनबाय साथामल' नालाय ओंखायनो एसेल' संबाय जि मेजेम ओंखारबाय नै बेदरा मेजेम गोजाना गिदिरनो नै मेजेमल' ओंखारसोबाय ओमफ्राय जानोसै जोंहा बेलासिनि गाइखेर साहा लोंसै बेलासिनि लोगोफोरनि गुर होनना मोसादो दे ना गुरहैफिनो